बिनाय जायो आरो मथा मथि दावरो मारै मोनदों दा नों फैनानै जोबोद मोजां नांदों फैनानै बेफोरबायदि माने फैफेराखैमोन आं जेनेबा गिदिर जितु जोंनि बाथौ थानसालियाव आरो ओमफ्राय मोजां नांदों जोबोद मोजां नांदों आरो गावनि गोसोखौबो दिनै माने गोसोखौबो मोजांसिन नांदों आरो ना जेनथा खुलुमफैनो मोनना बेयाव हान्थु खेरायफैनो मोननानै जोबोद गोसोखौ मोजां नांदों आरो सान्थि नांदों गोजोननाय मोनदों आरो ना गोसोखौनो गोजोननाय मोनदों ओमफ्राय बे जायगाया मायाव बियो उदालगुरिनि ना उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खैराबारि सिलाखना हिरम्ब बाथौ थानसालि आरो ना मोजां मोनदों ना बहुत मोजां नांदों खुलुमबाय बेयो हिरिम्बा बाथौ थानसालि एबा सिलाखना हिरिम्बा बाथौ मन्दिर बेयो गिबि 1962 सनाव गायसनजादों बे समनिफ्राय फैनानै जोंनि गोदानै लुफुंनाय बे थानसालिखौ 2013 सननि जानुवारि दानाव गिबि लुफुंनो मोनसे माबा लादों बे हाबाफारिखौ जों 2013 सननिफ्राय थाङै 2019 आव बानायनाय लुफुंनायखौ फोजोबनानै 2019 नि 28 एप्रिल तारिखआव जों बेखेवना लादों बेयाव दिनै गोजान दावबायारि बिथांमोनाबो फैनानै नेपाल भुटान उड़िसा वेस्ट बेंगल फ्रान्सनिफ्रायबो बेयाव फैनानै दर्शन खालामदों दा दिनै जोंहा जोबोर माने मोनसे गोमोथाव रादाब बादियैनो नै बिथां दावहारु बसुमतारी बिथाङाबो गावनि मेगनजों नुवाब्लाबो गावनि देंखोजों मोजां बादि देंखो बोनानै मेथाइ खननानै बिथाङा मोनसे गावनि जिउ सोलेरखौ दैदेनलांनो राहा लामा मोनलांदों बिथाङाबो दिनै दर्शन खालामफैदों जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथाङा इयुन जिउखौबो जाहाथे बिथांनि बे मेथाइ खननायनि बेजोंनो बिथाङा गोलाव जिउ खुंलांनो हाथों बेखौ बिथांखौ आं मोनसे जोंनि बोराइ बाथौनिफ्राय बोर साबसिननाय थादों आरो इयुनावबो जाहाथे बिथाङा बे जोंनि हिरिम्बा बाथौ थानसालियाव फैनानै दर्शन खालामनानै गोबां खामानि मावनो मोनथों बेखौ जों आसा फालियो गोजोननाय थाबाय आँख है भरी भरी और तुम मुस्कुराने की बात करते हो आँख है भरी भरी और तुम मुस्कुराने की बात करते हो हेलो लोगोफोर आं दिनै माने खैराबारियाव फैदों कपिल स्वर्गियारि आदानाव माने मोनसे कभार सं रेकर्ड खालामफैदों आरो आङो न'आवनो जेनेबा बानायगोन जेनेबा न'नि जितु आं न'आवनो बानायगोन होनना सानदोंमोन आरो ओमफ्राय जोंनि जितु आंनि सोलोंग्रा माबा दामग्रा आरो बेयो माने मोजां माबा खालामनो हायाखै ओमफ्राय होमब्लाबो माने सोलोंबाय थासिगोन दा जेनेबा उनावहाय लासै मोजां बानायसिगोन आरो ओमफ्राय दा ओंखायनो नै आदानाव फैदों बिराद माने मोजां बानायोना माबाखौ मिउजिकखौ ओरैबायदि मोजां नाङो गासिबो सोरबाफोर माबाफोर खननो फैनोबा फैनो हागोन आरो ना सोरबाफोर बानायनो फैगोनबा फैनो हागोन जायखिजाया गामिनि मुङानो जाहैबाय देवन फुख्रि ओमफ्राय खैराबारि आरो ना हिरिम्बा बाथौ सलखौ नायदो बेनो आर'ज